इलेक्शन खाए के नहीं लेना है अप्रैल मास ने विशेष विलेज कमिटी इलेक्शन खाए आंगे देश का ब्लॉक तुम बंदो खाए नहीं है हम ना लोगे जब अभी से विशेष ने देश का ब्लॉक तुम बंदो खाए नहीं है त्रिपुरा सारोनी बागरी बोलोंगा थाने सिलाई ती जबा खाई फाइनाई सिनी त्रिपुरा में थाने प्रेसिडेंट सिनी एडमिनिस्ट्रेटिव कमिटी मेंबर बोरम गनांसार एक्स एमएलए बिए रांखल सामनो आंको बगनाई भाई कम लारने बागै बनी होल लाइफ सिनी त्रिपुरा सारोनी बागी सेक्रिफाइस बनी होल लाइफ सिनी बोरम लम थांनानि बागी सेक्रिफाइस बनी लामा सिनी त्रिपुरा सारोनी मुक्ति होनानि बागी सेक्रिफाइस बनी बागै याफा गलबे कथां दगो बनी नाम पेटा बनी ताको केबो बोरम गनांसार विजय कुमार रांखलनि बागै याफा गलबे दाबो जरा सबाय गाना साबने महाराजाने ओ चिनी इमाम चिनी बरम चिनी लामा सुंग्रमा थांनाय चिनी काइसानो खरकसान बसखांगो ताबो बासाजाक चिनी महाराजा आमनि सिगां त्रिपुरा साराव अराय बराय नांजाक जेबो बदलिया गारि गुबुन बदल थाङो जेबो फेकवा गोलता दङ जेबो खासिया आबरमनि बागै सेरामजाक दाखक मालिक दा बरमाजिरा साबलाग साबुं त्रिपुरा साराव अराय बराय नांदंफोरो बुबाग्रामा थांनायनि बागै फायो बुबाग्रारा थांसा खायनायनि बागै फायो आमानि बागै साबुं गायजाजों फालके खोनालायनाय आमानि आगरनि जों महाराजानि क खोनानाय आं देखक सालिया सेक्रिफाइस गायगा अरा आं बासाय कपायाव मानि जागबा आनि हाबा नरक आनि खरां सब समयनि खोनाओ आगेनि जिमिनि खोनाय फाय आनि क कतरिया बुबाग्राजि कत महाराजा क दंथे कमल कलै दंनाय महाराजा दंथे नों दंनाय जों जात दंनाय महाराजाना जों मा दंनाय बनका थां मा दंनाय बनि लगे मा दंनाय बबाय सबा मा खायनाय आमबाय ताको मानि फायनि